มุดลอยเนี่ยรอ
Mana? बिथांमोना गामिनि गाहायला दै सेनो ओइ थांलाय बाजै आं एसे साफायनोसै गामिनि गाहायलाखौ गामिनि गाहायला दै मा बुंलाय फंबायाबो जाबाय नै गोथाव जादोंना सबाइ ओंख्रिया दे बुंदो ओंख्रिया मा सबाइजों मा ओमफ्राय बा मासि गोथावलै भेराइटिस आइटेम हा नङा साफायदों सार मानसिखौ एसे साफायदों एसे गामिनि गाहायला दंना एसे आं ओंखाम जानानै साफायदों